स्टार्ट जालायबायमोन नै जों फैबा स्कुलाव मोनफैबाय जों लोगोफोर नै लेट जाफैबाय साहा गांथारबाय नै सिख्लाफ्रा दा दख'नाफ्रानो जारला जाजोबसै बाल बिसोरो थाबायनाया खेलखौनो लाखाया हनै मायुगा मालाय बिब'फोर मोसानायखौ नायथारदो हायलाय होनला बारबाय आंनाव नायबावा नायबावा एखनसो फिसिलाय उन्दै फिसिलाय दिना दासो देलायखांबाय आयौ मेंलायलायबाय आं देलायहोग्राया आं नै लोगोफोर नायदो माबायदि नुदों जायखिया थां बोरै मिथिनांगौ नोंसोरसो सोरनि लोगो गाव गावबाव लोगो था दे रिहार्सेल खालामनो नागिरदों साउन्ड गैजाला बैयो दोनै खाथियाव होमबा खनफानानै मिनिनांगौ आरामनो बेखौनो मोसादा होआना नोङो सल'खौ मोजां खेल लानांगौ आखिथिं ना आगदाथिं बिदि बुं रमान्टिकखौबो मोसाहोआ नालाय गोदै लोबाबो मोसानांगौ मास्टारफ्रा एसे थुलुंगा फुरिनि होननाया बिसोर बारल'नाय ना बेखौबो रमान्टिकसो होनना मोसाहोआनो फिसाजोआ मिनि हादै हादै मोसानांगौ फिसाजोआ मिनि हादै हादै मोसानांगौ फोरोंनांगौ बाल फोरोंनांगौ मिनिनानै खननानै मोसानांगौ होननांगौ ओंखायनो
मोसाग्रा रावबो होननाय गामिया मोसायाबो एसे माबाय हनै फिसाजोआ लोगोजों गोरोंसिन जाबाय दा आन्दायनो नांखाया नोंसिनिखौ मोसानो दिन्थिनांसिगोनसो जोंनो नोंसोरबो मोसाखादो सानैजों नायखानोसै जोङो दा नुवाबो जानो हागौ जायो जाया ने औ नायदो मोसादोंना नै मोसादोंना बिसोरो दिदुना जाबाय दे बोरो थांबायसो सहरनामोनखौ मोसाहोनो नागिरदोंमोन आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय